हादोरनि राजधानी गोदान दिल्लीयाव दिनै बर' थुनलाइ आफादनि लाखिनाय रिलिज खालामबाय बे समाव मा दिनै बर' थुनलाइ आफादनि स्निथि जोनोम सान गायसननाय सान बे गायसननाय सानखौनो बिथा खालामनानै 15 आरो 16 नभेम्बर बेवहाय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा बे गौथुमफोरा लोगो नांनानै बेवहाय बड'लेण्ड महोत्सब बा गिबि बड'लेण्ड महोत्सब बेवहाय खुंनाय जादों आरो दिनै 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादनि गोथार सान लोब्बा लाखिनानै बे आफादफोरनि बानजायनायावनो मोनसे गेदेरथार गोजोन हानजा सुरनाय हाबाफारि बेवहाय लादों आरो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव 5,000निख्रुइबो बांसिन बेवहाय सुबुंफोरा बेवहाय बाहागो लादों बे हाबाफारियाव बर' रावारि सुबुंफोराबो बाहागो लायाखै बेवहाय गुबुन गुबुन रावारि सुबुंफोराबो बेवहाय बाहागो लादों आरो बे गोजोन हानजा सुरनायनि गेजेरजों माने गासै माने बड'लेण्ड ओनसोलल' नङा बेवहाय नैबे भारतनि जि राजथावनि दिल्ली भारतनि राजथावनि दिल्ली बे दिल्लीयाव बे गोजोन हानजा सुरनाया जादों दा बेवहाय नैबे दिल्ली आरो बुहुमनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो बे खौरां बिजोंनि गेजेरजों दिनैनि जि मोनसे गोजोन हानजा सुरनाय बे गोजोन हानजा सुरनाया फोसावजादों आरो बेयो गमामायैनो भारतजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोल आसाम आरो गुबुन गुबुन बुहुमनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो बियो गोहोम गोग्लैगोन बे बेसेबांबा गोलाव सम बर' माहारिया गावगायनि मोनथाय बे गुबुन गुबुन मोनथायफोरखौ लानानै सोमावसारनाय बे जादोंमोन आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि गोजोन सुक्ति बिटिआर बे सुक्तिया गोरोबथाया जादोंमोन आरो बेनि उनावनो मोनसे गोजोन थासारिया जोंनि बिटिआर ओनसोल बा बड'लेण्ड ओनसोलाव जादों आरो बेनि उनावनो बेनि जिखिनि जौगानाय हाबाफारिफोर बेवहाय जाबाय थादों दिनैनि समाव बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बे सरकारा जौगानाय हाबाफारिफोरखौ लानो हादों आरो गमामायैनो बियो गोजोन थासारिया फैनायनि थाखाय बेखौ मावफुंनो हादों आरो दिनैहाय नैबे जि मोनसे गोजोन हानजा सुरनाय हाबाफारि बियो गमामायैनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे गोहोम खोख्लैगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो। फेमास हेलो फेमास हेलो बस बेखौ बारा माबाखौ बारा बारजोब्बाय बिस जन बाबो जानाय नङा ओरै সম্ভৱ হয় মই ডিচেম্বৰৰ পৰাই কিছু কথা জানিবলৈ lagi.